जै बर' हारिनि जै बर' हारिया जै जाथों। बर' हारिया जोंहा मोनसे मोन्थाय दं, बड'लेण्ड मोननायनि जोंहा मोन्थाय दं। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहा ओरैबायसा दाङाबाजि जालायगासिनो दङ। बे दाङाबाजिनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ सानलायनानै खौसे जानानै जोङो दायो जुजिफिननांगौ, नांफिननांगौ, जांख्रिखांफिननांगौ बिदि जोंहा मोनसे साननो गोनां खोथा फैबाय। जायनि जाहोनाव सिन्था खालामना नाय, सादानगिरि बिथां रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर सुक्तियावहा बेयो साइन होबाय। बे साइन होनायाव बिटिआर सुक्तियाव मानो थाखाय बिथांखौ मास मोनसेनि थाखाय लाबोनानै बेल होनानै दिनै साइन हो आरो दिनै मानो जेल जाफिननांगौ जाखो? बेनि मोनसे बहुद गिदिर खोथा साननांगौ दङ जों। बेखायनो जों बर' रायजो राजा नोंथांमोना जोङो खौसे जानांगौ, जों ज' जानांगौ। जाय जिखि दलावनो थाया मानो, जायखि पार्टियावनो थाया मानो, जोंहा पार्टिया मोननै मोनथाम दङ। अब्लाबो पार्टिखौ सानालासिनो जों बर' हारिखौ, बर' रायजो राजाखौ साननानै जों खौसे जानांगौ आरो जोङो बे रन्जन दैमारिखौ बख'नायनि मोनसे लामायाव फैनांगौ। रन्जन दैमारिल' नङा, बेजों लोगोसे गोबां सुबुंफोर दं। आरो दायो गोबां सासे सुबुङा आरो थांफिननांगौ बायसा खोनादों। बे खोथाया जुदि बेसेबां खोथा सिन्था खालामनांगौ खोथा बेयो। बेखायनो रायजो राजा, बर' हारिनि रायजो राजा, बर'खौ अनसायग्रा, बर'खौ मोजां मोनग्रा, गावनि हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, जों खौसे जानांगौ दायो। खौसे जानानै जोङो गावनि साननाय, गावनि मावनांगौ खामानिखौ जों मावनांगौ आरो जुजिनांगौ। बेखायनो फै, जोङो रावखौबो दाङाबाजि, रावखौबो गाज्रि सानलायनांगौनि खोथा गैया। जोङो गावजों गाव माखासे खोथाफोरखौ सुद्रायलायनानै जोङो बर' हारिनि थाखाय जों नांनांगौ। बर' हारिखौ दिनै गोबां हारिया, गुबुन हारिफ्रा सोबख'गासिनो दङ आरो नासयगासिनो दङ। गोदोआव जोंनि बर' हारिखौ गियोमोन, नाथाय जोंनि बर' हारिखौ दायो रावबो गिला। मानो? जोंहा जोबथा फैबाय। जायनि जाहोनाव जोंनि सुक्तियानो जोंखौ देखायबाय। नाथाय बे सुक्तिखौ खालामनायनि गेजेरजों दिनै बिथां रन्जन दैमारिया मा कारनाव थैजासिम जेलाव थाफिननो गोनां जादों? जुदि मोनसे पिस एकर्ड जाबायब्ला, पिसनि माने सान्ति सुक्ति जाबायब्ला रन्जन दैमारिया मानो जेलाव जाफिननांगौ जादों? बे गनांगौमोन। जायनि जाहोनाव जोंनि बिटिआरआव पिसिआवहा जेबो हमेसा गैला, जेबो हमेसा दाजाथों होननानैसो जोंखौ सुक्ति खालामदोंमोन। अब्ला बे सुक्तिया बहा थांखो? जों बेखौ सिन्था खालामनांगौ जागोन। जायनि जाहोनाव बिथां डिआर नाब्ला, रन्जन दैमारिया जुदि नुवाब्ला, बेबोथ' सासे सादानगिरिमोन ना, बेबोथ' सासे सुक्तिगिरिमोन ना, बिटिआरनि सुक्ति। बेखौ मास मोनसेनि थाखाय सरकारानो लाबोनानै मास मोनसे बेल होनानै बेखौ साइन होहोदों। साइन होहोनायावल' जुदि बेल मोनोब्ला आरो जुदि सुक्ति जाखांनायनि उनाव जुदि बे जेलाव जाफिननो गोनां, बे खोथायाथ' जोंनि थाखाय बहुद गाज्रि जादों। बेखायनो बर' हारि रायजो राजा, बर'नि रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालाम। जोंनि गेजेराव बहुद सिन्था खालामनांगौनि खोथा फैबाय। बेखायनो फै, जों जांख्रिखांनि, जों जुजिफिननि। जायनि जाहोनाव जोंनि बर'लेण्डनि सासे हिर'आ जुदि माबा मोनसे जेलावनो थैनो गोनां जायोब्ला मा नाम जाखो? मा बर'नि हिर' जाखो बेलाय? मा बर'नि हिर' जाखो बियो? बेखायनो फै, जों बर' हारिया जों गासैबो खौसे जानानै जों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबोफिननांगौ। बे दायथ'आ आं आरो नों आरो आं, जों बयनिबो दायथ'। बेखायनो फै, आं आखाइ खबजोबनानै बुंदों,
बेयाव आंखौ गाज्रि मोननांगौनि जेबो खोथा गैया आं जिखौ जेनेबा नैबे माइन्डजों जिखौ सानखांनो हादों आं बेखौसो बुंदों बेवहा जेनेबा आंखौ दिनै गोबां बिदि सोरबा माबा मोनसे खोथा बुङोब्ला बर' हारिनि माबा मोनसे खोथा बुङोब्ला बेखौ जेलाव सोनाय बा माबा मोनसे खालामनाय बेबायसा लानो नागिरो खिन्थु बे नङा आं रावबो दलखौ बा रावबो माबाखौ आङो दुसिनो थाङा खिन्थु जों बर' हारि बर' रायजो राजाया जों बर' हारिनि खामानिखौ जों मावनांगौनि दायथ'आ आं आरो नोंनि आं आखाइ खबजबना बुंदों रन्जन दैमारिया गनांगौ आरो बेजों जिमानखिनि लोगो दङ जेलाव बिसोरो उदां जानांगौ जायनि जाहोनाव पिस एकर्ड खालामखाबाय जोंनि जोबथा एकर्ड जाखाबाय जोबथा एकर्डआवबो जुदि बिदि जेल जानांगौ जायोब्ला बेलाय मा मिनिं थागोन पिस एकर्डनि मिनिङा मा पिस एकर्डनि मिनिङाथ' जेबो जायासै बे जेबो मिनिङानो थायासै शान्ति सुक्ति होनना बुङो बेखौ शान्ति सुक्तिनि मिनिङालाय माथो जाखो शान्ति सुक्ति होनना बुङोब्ला दिनै सोरबा रन्जन दैमारिखौ जेलाव सोबाय सोरबा केदारखौ जेलाव सोबाय सोनानै नों आरो आं शान्ति थाबा जाया बे मालाबाबो जानो हाया न' नेभार बे मालाबाबो जानो हाया शान्ति एकर्डआ जोंनि बर'नि गेजेराव जिमानखिनि माबा मोनसे अशान्ति जादोंमोन बर' रायजो राजाया बर' बड'लेण्ड बिनियावहा माखासे जुद्ध नांनांगौ जादों दावहा नांनांगौ जादों हाथियार दैनांगौ जादों बे हाथियार दैनांगौ जानायाव बिथां रन्जन दैमारिखौल' दाय होब्ला जाया दाया आं आरो नों जों बयनिबो दाय जायनि जाहोनाव बर' जाथि बर' हारियानो माने दावहा नांनाय बेखायनो रन्जन दैमारिया दिनै उदां अख्राङाव फैनांगौ आरो गनांगौ आं बेखौसो बुंदों बेखायनो फै बर' हारि बर' रायजो राजा जेबो बुजा-बुजि जालायनाङा जों खौसे जानांगौ आरो जोंनि मानसिखौ जोङो बख'नांगौ आरो जोंनि मानसिखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनांगौ आं बेखौसो आखाइ खबजबनानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो